ओइ माइनाव नों बहा दं बोरै आंखौ लोगो हमनो फैगोन होननाया आं सानला माखासेयावनो जिरायना दं सोमखोर आं न'आव गैयालै आब' माथो नोंबो गमिखौ जोबोद थगायनो रोंगौ नै फाग्लाया बेयावनो जिरायनाय दं माथो आब' होमबा बेयो नोंखौ सिनाया नामा सिनाया जोमैमोन नोंसोरो माबा मोनसे जेबो बुंनो हादे जागोन दे आब' बिनानावमोन रथ'लाय मा बिनानावमोना माइनावलानि न'खौ सिनायगौमोन नामा सिनाया जोंना दे होमबालाय आब' होमबा बेयो नोंनि थार मुंखौ मिथिया नामा ओहो मिथिया नोंना गुमाया साबेसे साथामानो दं आंना बिनानाव आयौ लोगो नोंहासो मालाय साथामानि दङ जा सासेखौनो मोननो रोङाखैहाय औ बेयासो माबोरै साथाम मोनदोंबा लानांगौहाय फाग्लिफोर दानि दिनाव मा साथामल' साब्रै साबाखौनो लानांगौ हेलौ माइनाव मा खालामदों नै आं बिखुमजोजों गामि बेरायनो फैदों हा सोर बिखुमजो जाम्बा आं हाबा जाबाय मा माइनाव नों आंखौ गारनानै दिनै गुबुनजों मानो जुलि जाखो आं नोंनि अनगा बोरै थांना थानो जाम्बा आंनि आथिं मंगला गाबोननो आया फाग्ला रागा जोंनाय फनखौ दानना लायबाय मानो दाना जोंनो एफा थगायबालाय मानो थगायाहाय मानो थगाया बे आंनि फंसेबो खोथाखौनो लाया सोर फाग्लि बिदि थगायोमोन नामा मानो थगायाहाय ओइ फाग्लिफोर माथो मोनाबायबो थुथुनाव थांदोंसै थुदो बिदिबालाय हेलौ हाय लोगोफोर दसे रुपालि गाबोन जोंहा सानैजों बेरायनो थांगोन दे औ जागोन दे होनबालाय गोगोम जाना फैगोन न' लोगो दिनै आया माथो न'आवलाय जेबो हाबायानो गैया मा एफा थगायसुलि सिख्लालाय बेलाय हाबा दङ होनना लिंहरखाथारबाय जोंखो लोगो माथो न'आव रावबोआनो गैया औ माथो रावबोआनो गैथारा साला सैमाया हाबा दोङो होनना थगायसाना आंखौसो जोरो भाई सरि आं बिराद टेन्सनाव दङमोन फाय बे दखनाखौलाय मा खालामनांगौलै ओइ भाई बिदि खालामनो मोनालै माथो खालामनोब्रा भाई
kenapa? Itu. Emang gue sini mas Ruba. Sudah lama sudah anda. Coba. Bos saya dulu baik. Yoi bos. Kimit ya. Are, jom pura bro. Nih bos nih. Bos mbak. Bos kopi ini. Oi Singra, jom fैलाय. मानो बालि हरदोंमोन आंखो? Oi Singra, मा जादों नोंहा? माथो दुखुआव थानाय बायदि मोनदों? गैलालै आदा आं मोजां मोननाय सिख्लाया जोबोद थगायसुलि। मा? थगायसुलि? बबेनि बिलाय? ओइ जारकना गामिनि मुङा माइनाव। Bos मा जाखो? Gaलाय नंला। Oi Singra, आरो मा जाबावनाय देलाय खिथालाय? आदालै आंखो मा होनो इयो जुलि जाबाय नांगौबो जोबोद थगायहरदो इयो आंखौ हाबाबो जानो लिंहरदोंमोन। बेसर दानि सिख्लाफोरजों मा जाबावगोनलै? नोंखौबो थगायबाय आंखौबो थगायबाय बि सिख्लाखौ र' माब्ला मोनबा नों जोंनि टिमाव जइन जानो नामा? माथो खालामनो आरो आदा आंहा रावबो गैया नालाय ओंखायनो जानांसिगोन आरो। दे नै जोंना आदाया बस। आंबो नोंसोरनि टिमावनो हाबना थासिगोन। मोजां दे हले। सांग्रां बस। नै आदा सोरबा सेंग्राजों माइनावा थाबायबोबाय थादों माथो। मा? बेसो माइनाव? मा खालामबावनो आंगोलै आदा? माखौसो नायबाय थाखा हगिस'? थांदो नोंखौ। Wah, sih, Bos. Masa aku boleh